100टा कमेन्ट जानांगोन 100टा कमेन्ट फैबानो आं मोनसे भिडिअ बानायगोन गारिखौ ट्राकखौ माबोरै सालायो मोनसे भिडिअ बानायगोन स' नोंथांमोननो नांगौबा कमेन्ट खालामबानो जाबाय 100टा कमेन्ट जानांगोन बेजों बै साखाजों सालायनो हाबाय आरो लक खालामनानै बेबायदि जायो आथिं गाग्राया माबायदि खामफ्लायसो होयो दामि दामि गारिफोरना मालाय बे बानायना होलायो बेयाव आथिं दोनग्रा सान्दुं गैया नै बिराद थान्दा मोन्दों दिनखौ नङाबा गरमा बिराद 2 नाम्बार गेटजों हाबनांगौनो 2 नाम्बार गेटजों लेंहरदों हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ बरायबाय दिनैनि गोदान दिननि गोदान ब्लगाव लोगोफोर आं दा दंफैयो रामपुर इन्डास्ट्रि एरिया बियो रामपुर इन्डास्ट्रि एरियाया नोंथांमोनहा जुदि बङाइगावजों फैयोबा रामपुर फ्लाइअभारनि आगदाजों हाबनांगौ ओमफ्राय जुदि गुवाहाटीनिफ्राय फैयोबा जस्ट रामपुर फ्लाइअभार बारनाय लोगो लोगो आगसिजों हाबनांगौ बेजों हाबबानो ओरै इन्डास्ट्रि एरियाखौ मोनजोबो आरो ब्लग लाबोयाबो गोबावसिमोन मानो होननानै बुंबा एसे प्रब्लेम जानायनि थाखाय आं ब्लगखौ लाबोनो हायाखै आरो आंनिया मोनसे फना डिसप्ले थांनानै दंमोन आं एडिटिं खालामग्रा फना ओमफ्राय बेखौ मैयाहायसो बानायनानै मोनदों बे फनखौहाय बेनो जाबाय रामपुर इन्डास्ट्रि एरिया भिउआनो बिराद खालि आरो जायगाया समायनाथार अखा दोमैदों अखा हानोबो हागौ मोनायावहाय हादोंमोनबो अखाया मोनायाव बिराद हादों ओमफ्राय अखाया सेरजोबदों आरो सिदा दाबो गिसि गेजेरावसो उन्दुनांदों आङो नैबेहायसो बैजों सेरजोबनानै अखा सेरग्रा गुदुंखौ नागिरबाबो मोना अबे मोनसे जों हाबबोयो गोजौनिफ्राय आं गाखोनानै नागिरजोब्बाय मा होनो एमसि लगायनो होननानै मोनाखै नैबेनो कम्पानिया एकमि होननाय बाहाय खालि जागोन मदनपुर टल गेट खाथिनिफ्राय लानानै फैदोंमोन EPL निफ्राय दा नैबाव खालि जागोन बेनो एकमि होननाय कम्पानि कलगेट बायदिसिना बानायो ना मानो मिथिया ओरैजायबो नै फेक्ट्रि एरिया बिराद गिदिरथार माने बिराद जायगा दं आरो दस्रानि बायदि थोन नङा खालि जायगा दंबावो नै दासिमबो एन्ट्रि खालामनानै फैनि दा टाइमा 7टाल' जादों दा खयथासोआव एन्ट्रि होगोनथाय थांनानै सोंहैना फैनोसै सिकिउरिटिनाव गेटआव थाला मारिलां गालांनि र' जायगायालाय बारा जेबो नङा खोमा मोनायाव नै बथलसे दैजोंनो दुगैदों आं फेनखौ बाहाय आलायना दोनबाय ओमफ्राय अखा बिराद हादोंमोन ना बथलसे दैजों गुसुनानै लाबाय 2 लिटार बथलजों उन्दुनो हायाना गरमाव मोदोमा एकदम आथा मोनजोबो गोलोमनानै आरो गारिनि इन्जिनजों बिराद गरम मोनो बे गारिया दस्रा गारि बायदि नङा गुदुं बार हाबजोबो ना बेनि थाखायनो गोलोमबाय थायो देहाया नैबेनो नै इन्डास्ट्रि एरिया आं बैयाव पार्किं खालामदों मोनायाव ओमफ्राय बाहाय गारि गंसे दंमोन नालाय बे खालि जानानै थांबायमोनदां मोनायावहाय ओमफ्राय आं मोनायाव आवगायनानै लाबोनानै बाहाय दोनफैदों आरो जेबोथ' गिनाङा आंनिया बेट्रिफ्राबो सिङाव गोजा आंनिया खालि नैबे स्पेयार टायार ओमफ्राय थावखौल' एसे सिन्था खालामनांगौ आरो अबेबा जेराव मेराव पार्किं खालामोबा थावजों स्पेयार टायारल' मोननैल' बेटारि आंना सिङाव दं नालाय टेनसन गैया साबियाबो नै बायस'नानै बिदिसो लगायनांबाय नैबेनि साबिया बायस'दों मैयाहाय सिङाव गुदिनिफ्रायनो गलबोबाय 28 थाबबा जागोन खिन्थु बिराद जाम ना बे बुस्थुआ ओरै फिदिंनांबाय थानांगौ होमबासो गेङो लक जायो बेखायनो दा बायबाय आरो दा बेखौसो लगायबाय ने थालाखौसो गारि लेखा आरो सालान लानानै फैबाय सिकिउरिटिनाव सोंहैनोसै दा एन्ट्रि मोनगोन ना मोना 7टासोआव एकदम लाइसेन्स ओमफ्राय गारि लेखा इम्परटेन्टथार आरो मेनानो ड्राइभारनाव रिक्स नालाय मोनफैजासिमा जाबजेननायनिफ्राय बेनि थाखायनो नैबेनो कम्पानियानो खाथियावनो मोनायाव बाव फुल गोजामोन गारिया आङो खाथियावबो दोनफैनो हायोमोन एकदम लाइन गारि गोजामोन आरो एकदम बै लास्टावसो आंनि गारिया दं दा फाइनालि एन्ट्रि जाबाय गारिया एन्ट्रि खालामनानै आं दा ओंखारबोफिनबाय टेम्पारेचार चेक खालामनो बे कर'नायाव टेम्पारेचार चेक खालामोमोन ओरै गावनानै मिटार बेबायदि चेक खालामलायदों आरो गेटआव गोदान जायगायाव गोदान एक्सपिरियेन्स जायो स' आं बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामो दा गोदान कम्पानियाव दस्रा नेम दं बयनाबो दस्रा नेम इन्सुरेन्सआ आंनिया नै 24 आगस्ट दिनै 23 आगस्ट गाबोनहाय जोबनोसै मालिकनो एसे इनफर्म हरनांसिगोन गोसोआव दंना गैयाथाय गोसोआव थाखायो बिसोरो नटिफिकेसन फैखायोना बिसोरना मिन्थिजोबखायो थेवब्लाबो खेबसे मेसेजाव बुंहरनांसिगोन मालिकखौ ओरै सान्दुं गैया नै बिराद थान्दा मोन्दों दिनखौ नङाबा गरमा बिराद हाव जायो इसिबां माने गरम मोनाखै फैनानै आराम मोनफैदों जायगाया माने एसे खुला ना जेरैबो बार फैयो ओरैबो लांदां आरो ओरैबो लांदां
खुलाना जायगाया बेखायनो बांद्राय गरम मोनाखै आरो दा मैया मोनानि दालि आलु ओंख्रि दं मोनामखोसो ना माखोसोथाय फुदुंनानै जानांसिगोन ओंखाम संनानै ओंखाम गैया ओंख्रिल' दं मैयानि मबाइला डिसप्ले गोदान दै 1500 लादों बेसेबां लायोमोनथाय आं जायखिया बानायफेराखै नालाय डिसप्लेखौ 1500 थाखा लादों मैया लगायनानै लाबोबाय बाहाय ओंख्रिखौ फुदुंबाय दै एसे होफिननानै संख्रि एसे होबावनांसिगोन माइरङा नै न'निफ्राय लाबोनाय दा बेखौ संनोसै दायनोबो होखाबाय दै एसे बुरजा होखाबाय दायो सानसुआव जानायनि दा बाहाय आलु होफानोसै दायोथ' बे जाजाला मोनामसिगोन दा आलुआ होफायोबा थाबाय आरो दायो आलु बाथोनजों सिफ्लेनानै जानो हाबाय कम्पानि सिङावथ' संनो एलाउड गैया नालाय गेसखौ लांनो हाया थ' दा आलु बाथोनखौ हाननानै आराम सोमजानानै जानो हाबाय रसा नांला कम्पानि सिङाव थाबाबो आइडिया टेक्न'लजिया दैयाबो बेल'सै दा बेजोंनो मेनेज खालामनांगौ ओमफ्राय लोंग्राया दङ नै दासान्दि दा दिनै सुनिबार दिनै जुदि खालि जायाबाथ' गाबोन सानसे थानांगोन गारि लानानै बैयाव पेट्रल पाम्पआवसो दैखौ लानानै फैनांसिगोन बाहायथ' कम्पानियाव दा हाबनो होआ माने गुदामावबा होयो आरो कम्पानियावबा प्रडाक्सन कम्पानियावबा हाबलाबायनो होआ दै लायनोबो होआ बे जारला मोनसे लोगोफोर दा टाइमा जाबाय 11:46 मिनिट ओमफ्राय दासो फन फैदोंमोन खालि जासिगोन लेंहरबाय दा गारिखौ लानानै थांसै कम्पानियाव स्टार्टबो होआखै दासिमबो कल स्टार्ट 2 नाम्बार गेटजों हाबनांगौनो 2 नाम्बार गेटजों लेंहरदों दा खालि जाखांनायनि उनाव आरो बबेनिबा लड मोनोलाय मालिकनाव फन हरनांसिगोनलाय 2 नाम्बार गेटआथ' बेनो दाबो खेवा मानसिया अबाव दंहैयो हरनाबो गाबा एल'नो माबायदि नै बेक खालामनो आयो कम्पानि सिङाव जायगायानो गैया आंनिया लुकिं ग्लासआ बैयो आखिथिंजायनिया फुरा भाइब्रेसनजों बाब्राबो उननिखौ मोजां सिनायहरनो नागिरा फाइनालि गारिखौ आनलडिं पइन्टआव लागायनानै दोनबाय नै जायगाया माबायदि खालि खालामनांगौ जायगाया ओरैजाय माबा मेचिन टिचिन दङ बे मेचिन रुम बियो ओमफ्राय नैबाव थिङा नै खुनुरुखुमसो हाबबोखानो हाखादों माने आंना दरजाया उननि खेवग्राया गुवार हालां जानानै थायोना बिराद जारला आरो ओमफ्राय ओरैजाय जोंनि वाल बिल्डिं दङ ओरैजायजों एकदम रिक्सथार आरो बाहाय दा पइन्टआव लागायनानै दोनबाय माला खालि जायो मिन्थिला दसे रेस्ट लाथ'नोसै दिनै सुनिबार थाब आनलड जायोबा मोजांमोन गाबोन रबिबार गाबोनथ' बांसिन कम्पानिफ्रानो बन्द' जालाजोबो आंनाथ' दा न'आ गोजान रबिबारबाबो थांब्रब फैब्रब हास्लाबा गाबोननि थाखाय दिनै लड जाबनानै दोननो मोनोबा मोजां माने गाबोन रबिबार नालाय जेरावबो लड जाया बांसिनावनो माने कम्पानिफ्रा बन्द' थाजोबो अबेबा मोनसे मोननैल' खुला थायो लड जाबनानै दोननो मोनोबा गाबोननि थाखाय थांनानै थाहैखानो हायो आरो अबेबा कम्पानि खाथिफ्राव बहानो लड जायो बिसिमाव ओमफ्राय थांनानै थाहैनानै आरामसे समबाराव खालि खालामनो हाबाय बेबायदि आरो दा नै बाहाय नै सान्दुं दादा फैनायखाय सिटनि माबाखौ बख'नानै लगायनानै दोनदों आं बाहाय बिराद दादा जाफैदोंमोन दा नायनोसै खयथासोआव खालि जायो दासो लेबाव टेस्ट खालामगासिनो लेबाव टेस्ट खालामनाया फार्स्ट जाबाथाय आनलड खालामबाय आरो लोगोफोर फाइनालि खालि जाबाय गारिया 6:03 जाबाय नै 2टायाव लागायनाय गारिया रिसिभिंबो मोनबाय बे रिसिभिं नङाबा मा होनो भाराखौ मोना दै जोंनिया बेखौ लाथारनांगौ खालि जाखांबासो मोनो बेखौ दा ओंखारलांनोसै नै लामायाबो जि गुसेबखा थांनोसै दा ओमफ्राय लडआथ' दा कनफार्म जायाखसै पेट्रल पाम्पआवसो थाहैनांसिगोन बायदि मोनबाय खबरा फाइनालि ओंखारबाय कम्पानि सिंनिफ्राय दा गाबोन लड गैमारानो पेट्रल पाम्पआवसो थानांसिगोन दिनै गाबोन सानसे ओरैनो पेट्रल पाम्पआव थानांसिगोन लड गैया गाबोनहाय गाबोन रबिबार जाहैबाय दा न'आव थांनोबो थांलाय फैलाय माने सानसे लायो आरो दा थांथाव जाया न'आव जाम जागासिनो नै लामाफ्रा नै बेबायदि आरो फेक्ट्रि एरियानि लामाबाथाय टाइल्सआलाय दङ गुजोबनाय रिपेयार खालामा बांसिनानो फेक्ट्रि एरियायाव बेबायदि नुनो मोनो लामाफोरखौ मानि थाखाय बानाया फेक्ट्रि एरियायाव पेट्रल पाम्पआवथ' सौफैबाय दा जायगा गैया हाबलांनो बैयाव माने थाव आनलड जागासिनो बे उनावहाय बेजों हाबलांनांगौ बे मन्दिर खाथिजों हाबलांनांगौ थाव आनलड जागासिनो दा माला जाखाङो बेयाव मोखाङावनो दोनथ'बाय हाबनो जायगा गैयैखाय नैबे लामा जिङावनो ओरै गवालपारा बङाइगाव थांबाय ओरैजों गुवाहाटि लामा सेरावनो बेयाव HP पेट्रल पाम्प दं नै कुकुरमारा होनो बे जायगाखौ 7:21 जालायबाय नै लोगोफोर दासिमबो सोहैनो मोना ओरै थांनांगौ बिराद बिहिरनाय केन्टिनार गोजा गासिबो कम्पानियाव लड जानायफ्रा बावनो सोजोबो गिदिरथार कम्पानि माबाया पेट्रल पाम्पआ फाइनालि पार्किं सिङाव हाबफैबाय ओरैजाय नै हाग्राबारि
दा हाब्रु गोजा एसे हरै साइड खालामनो हायो सिङाव सोबाबो माने फासि जानो गिनांगौ हा गोरलै ओमफ्राय दा बाहाय टाइल्स दङ आरो ओरैजों आल्ट्रा बास दं नै आंनि खाथियाव पार्किं अन रिक्सनो गावबागाव रिक्सआवसो पार्किंआ ओरै दुगैनो मानो मोजां ड्राइभारफोरनि थाखाय नै बाहाय बिराद गिदिर आरो पेट्रल पाम्पआ बियो नै बाहाय दुगै जायो आरो बावनो थानोसै दिनै आरो गाबोनथ' सानडे सानसे बावनो थानांगोन हे गाइस गुड मर्निं दिनै नेक्स्ट डे ओमफ्राय नै बाहाय खामानि सोलिगासिनो माबायदि लेथ्रा नै सिङाव सिटफोरखौ बख'नानै फोरानजोब्बाय आं बेयाव अखा सेरनायजों ओमफ्राय माखासे मुसिबाय माखासे खांखमा दंलाबायोमोन मोनायाव बिखामायनि मानबाय फैयो उन्दुबा बख'जोबनानै फोरानदों आं दिनै टाइम मोननायखाय दिनै सानडे हेप्पि सानडे नोंथांमोना मिथिला बे भिडिअखौ माला नुगोनथाय टावारा नैबावनो दङ दे नै मा होनो टावार पस्टआ ओमफ्राय 5G टावार नाङा माब्रै जाखो फैजेननायावहाय 5G फुरा नांदोंमोन एयारटेलावहाय ओमफ्राय उनावहाय डाटा 2GB पार डे मोनोना बे जोबखांनायनि उनाव ओमफ्राय 4G सो फैबाय माने 5G बा फ्रि जायोना माब्रै जाखो बेबायदि आंबो मिथिनो मोनासै हमना मोनासै बेफोरखौ फोसाबनोसै एसे स्ट्रिजों फुगारनोसै ओमफ्राय जिबो सुनांगौ जि सोमनानै दोननाय दङ बैयावहाय खाथियावनो दै पाइप दङ थांनानै सुफैनोसै टाइमा दाबो 9थाल' जादों सानानै बेसे गोजौ जाखो बिराद सान्दुंखा नै बाहाय फोरानदों आं नै बिदिनो ओमफ्राय बाहायनो थायोमोन खोमा बागथाबलाबायनानै अबेबा नैफोराव गाहायावथ' गैया नागिरला जोब्बाय आङो खांखमायाव बबेनिफ्राय ओंखारो माब्रै माबा जाबाय आं बुथारनाया होमबाबो जोबा बबाव थाखुमायोथाय नैबावनो नै टावारा दङ ओमफ्राय 5Gआ मानो नांदिया फैग्रोमोनाथ' नांदोंमोन ओमफ्राय पार्किं खालामनायनि नै माबायदि होथेफैखो उनावहाय दाम्पार बियो टाउन सिङाव खारलाबायग्रा फिसा फिसा दाम्पार 6 साखा ओरैजाय ब्लक खालामनायनि आङो बाहाय साइड खालामनानै दोनबाय माने बेक खालामनानै थांनो मोजां जानायनि फिदिंखानो मोनोबा मोजांमोन आराम गिदिंनानै ओंखारलांनो हायोमोन फिदिंनो जायगायानो जाया नै ओरैजायबो दाम्पार दङ नै महेन्द्रानि दा बबेनि लकेल ड्राइभारफोर गोजा खोमा न'फ्रावसो दंहैलाबायजोबोनदां दा अबेबा गंसे बेफोरो साइड खालामबा बेखौ साइड खालामबाबो फिदिंनो हानाय नङा ओरै हाब्रु दंना नै सोनो हाया थाबथाजानो गिनांगौ बिसोरथ' सोनो हायो दाम्पारनिया बिसिना मा होनो 6x4 ना बे साखाया मोननैबो बोयो बिसिना दाम्पारनिया बे 6x4 माने बे डिफेन्सेला लक जायो ओरैजों फासिबा ओरैजों क्रस लक खालामनानै ओमफ्राय बेजों बैजों सलायनो हायो आरो बेबायदि माने डिफेन्सेल लक जायो बियो ओमफ्राय बियो फासिबा बेजों बै साखाजों सलायनो हाबाय आरो लक खालामनानै बेबायदि जायो दाम्पारा महेन्द्र दाम्पार बियो महेन्द्र गोजा बेवहाय जा दङ बे इउरियानि डिजेल टेंकि बे हाइबा वेल बिदिनो आरो दाम्पारनि माबाया मजाया जि सुफैनोसै दा नैबाहायनो माबा दङ दुगैग्रा बावनो थालाबायोदां ड्राइभारफोरा अबेबा मोनसे कम्पानि दां कनस्ट्राक्सनफोरनि ओमफ्राय बिनि ओरैजायथ' पेट्रल पाम्पनि बाउन्डारि गोजा नैबेफोरावबो दोननो हायोमोन गारिखौ नै होथेनानै गालांजोब्बाय जायगायालाय दंलाबायो नैबे गुदुं दङ नै बेजोंसो होथेनानै दोनदों बै थखथाजोंसो दाख्लैहाय फना बेजों गलांनानै नैबाव थाफैदों एकदम गिनाया जालामोन आं गबोखोना माखोलै होननानै बेयो बनेट बे सिङावनो दङ इन्जिन किउमिंस माबा माबिफोरा ओमफ्राय नैबे बेट्रि नै बेट्रिया गोदान सिटफोरखौ बख'बाथाय नै माबायदि लेथ्रा हालोद गाज्रि बेखौ सिबनोबो ब्रासबो गैया ब्रास दंबालाय सिबनो हागौमोन दै बाल्थिंसे लायनानै लुस्र' हरनांसिगोन बेखौ बे ट्रिपाल लड खालामबा अबेबा लेथ्रा जाबा बनांगौ बेखौ बे उनावहाय लड खालामग्रा जायगायाव दै लानानै फैबाय आं बेखौ एसे लुस्र'नोसै नै जोंना आथिं गाग्राया माबायदि खामफ्लायसो होयो दामि दामि गारिफोरना मालाय बे माबा बानायना होलायो बेयाव आथिं दोनग्रा जोंना खामफ्लायसो होनांगौ बे एक्सेलेटर ब्रेक क्लाचआ गसंख्रां नांलायनांगौ नोंथांमोनाथ' मिथिखायो बे गारिनि क्लाचखौ जाय बिथांमोनहा नायबाय थाग्रा बिराद गोरा आरो बे गारिनि क्लाचआ बेनो बारा जेबो गैया बे गारियावहाय नोंथांमोननो मोनसे भिडिअ नांगौबा आं बानायना होगोन ट्राकखौ माबोरै सालायो बिसिम नायदोंबा नोंथांमोना कमेन्ट खालाम जुदि नांगौबा भिडिअखौ आं बानायना होगोन मालाबा फ्रि टाइम मोनबा 100टा कमेन्ट जानांगोन 100टा कमेन्ट फैबानो आं मोनसे भिडिअ बानायगोन गारिखौ ट्राकखौबो माबोरै सालायो मोनसे भिडिअ बानायगोन स' नोंथांमोननो नांगौबा कमेन्ट खालामबानो जाबाय 100टा कमेन्ट जानांगोन दे दा नै आं गोजौआव गाखोबोदों गोजौआव नै बेबायदि नैबेजों अबेजोंबा सेरो अखाया अबेजों हाबलाङोथाय मिन्थिया नैबेजोंसो थाङोनदां बेजोंबोथ' गुदुं गैया नागिरबाबो मोना अबेजों सेरो नै बिदि आरो सायाव नै ट्रिपाल सेरनाया होमबाबो ट्रिपाल खानानै दोननो बायसान्सनि थाखाय माने लाख थाखानि माल जायोना मोनसे कार्टनावनो जुदि मोनब्रै मोनबा कार्टना बायसान्सआव सियोबाथाय गैला आरो बरबाद जाबाय मालिका
बेनिखायनो बायसान्सनि थाखाय बे ट्रिपालफोरखौ बायसान्सआव लिक थाबाय बायोबाबो सिनि जाहाथे बे ट्रिपालखौ खानानै दोननाय जायो आरो खर'आव सेरबाबो अरजाया मानसियाथ' सिजानो हायो दे अबेबा अबेबा गारियाथ' फुरा ग्लासजों बै चेनेलजों लबारजों हाबजोबो बेहाय आंनिया नैबे उन्दुग्रा साइडआवल' आरो उनजोंल' बेजों ओमफ्राय नैबेजों बबेजोंबा मोनसे बेजों बारा नङा आगदा साइडजों नैबे आगखि साइडजोंनो बांसिन सेरो नैबेहाय 6 साखा दाम्पार दं नै एक्सिडेन्ट जानायदां बिराद सलायोना बिसोरो मोनायाव 6 साखा दाम्पारफोरा एकदम सिबलाबायो थाल गैया बाल गैयानो इसोरखौ नुबाथाय साइड हगारखानांगौ आरो नै गोजौनिफ्राय भिउआ ओरै सोरनिबा प्रपार्टि दङ नै बाहाय गावबा गाव रिक्सायाव पार्किं खालामो आरो बिदिब्ला दिनैनि ब्लग भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो यार भिडिअखौ नायोल' नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामा ओमफ्राय नोंथांमोना जुदि बे ट्राक सालायनाय भिडिअ नांगौबा 100टा कमेन्ट खालाम दे आं कमेन्टखौ नेनानै थागोन नोंथांमोना जुदि नांगौबा 100टा कमेन्ट खालाम आरो होमबानो आं भिडिअखौ लाबोगोन स' बिदिब्ला दिनैनि ब्लग भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय जै बर' हारिनि